आरे उरायना बा मा खोथालै दिनै आंखौ नों गावनो खुद लिंहरबाय नोंबो जे आरो मा गोसोआव लाखिगोन सायख्लं आं जे नोंखौ दिनै मानो बेहाय लिंहरदों आच्छा मानोलै ओरैनोथ' माथो आं फैबा नोङो मानो फैदों मादैसो होनो दिनै गावनो बेसेबा गोसो जानानै लिंहरबाय आंखौ नायनो लुगैबाय थाथारदोंमोन नामालै सायख्लं जेन'बा आं नोंखौ नायनो मोना आरो लिंहरबाय नालाय लिंहरबाय आरो नोंनि थाखाय आंनाव मोनसे सारप्राइजसो दंबावो मा सारप्राइज बेलाय बुंलाय ओरैनोथ' नोंनिफ्राय जेबो सारप्राइजबो मोनथ'खायाखै आङो मोनफेराखैबो दिनै मानोबा नोंनि रावखौ खोनानानै ना गोसोआ बोरैबा बिराद एक्साइटेड जादोंलै रियेलि सायख्लं दे होमबालाय नों मा सानदों उरायनाखौ जे आंबो नोंखौ जेबो सारप्राइज होनो हानायनि जेबो दम गैया नायबाय था नोङो मोनसेथ' आङो ना नों लिंहरनाय लोगो लोगो गासिबो खामानिखौ दोनथ'लायनानै फैबाय आङो आइखौबो थगायलायनानैसो फैबावबायलै ओमफ्राय दि सायख्लं नों जे माला बिमाखौ बुंनो हागोन आं आंनि बिहामजोखौ लोगो हमबायनो होननानै आं आंनि बिहामजोखौ लोगो हमोनलै आयै होननानै हागोन ना नों बेफोरबायदि इस मानो हाया जानो दे र' हागोन ना अरे बा नोंसिनाव थांनानै जिरायहैनानै साहा आरि लोंनो मोनबाथ' साबसिन जाबावगौमोनलै उरायनानै जानायालाय जागौमोन नाथाय नोंथ' मिथिखायो आं दानो लांथ'नो गोसो गैया दानो नोंखौ लांगोन मायबा मायबि बिदिनो बायदिसिना सोंनाय मानाय बेफोरबायदि जागोन ना सायख्लं एसे उनाव आरो औ दे नो प्रब्लेम आं बुजिखायो मानो होनबा बिदि हौवा गैयै फेमिलियाव बिमा बिफा गैयै फेमिलियाव थांनायाबो एसे प्रब्लेम जायो आरो ना येस ट्रु माथो बिदिसो जानांगौ दा थाब थाब बुजिनांगौ दे उरायना नों टेनसन दाला थाबैनो नोंखौ जुलिबो खालामखागोन आङो आरे र' जुलिनि खोथाखौ दोनथ' नोङो दोनथ'नो होनबालाय बोरै हानोब्रा बेफोरखौबो साननांगौ जायोना इस गावहाबो माबा ओरैनोथ' सायख्लंनिफ्राय आं गिफ्ट फैसा माबा माबि लाबायानो थाखायो दिनै बाजैनि सना फाननायनिफ्राय मोननाय फैसाथ' आंनाव मेरला दंथ'खायोना बेनिफ्रायनो गिफ्ट मोनसे बायनानै लाबोबाय दे आरे उरायना मा बियो सायख्लं बियो नोंनि थाखाय साननानै लाबानो जाबाय जे आं नोंखौ बेखौ होनो थाखायनो लिंहरदों होननानै नोंनि थाखाय मोनसे फिसानिफ्राय तोहफा गिफ्ट मा आंनि थाखाय गिफ्ट येस सायख्लं जास्ट फर इउ नोंनि थाखायनो एन्ड आंथ' नोंनि थाखाय बे मोनसे फिसा गिफ्टखौथ' होनो हायोना आइ नो आंनाव एसेबां बिदि होनायनि दम गैया बाट दिनै नोंनि थाखाय आरो नोंनि उरायनाया नोंनो मोनसे फिसा गिफ्ट लाबोबाय प्लिज गाज्रि मोनाबा एक्सेप्ट खालामबानो जाबाय बेखौबो बुंनांलायगौनालै ओमफ्राय गाज्रि मोननायनि खोथायानो फैया सोंथिबो फैखाया नों जे आंनो माबा मोनसे लाबोदों बेनो आंनि थाखाय जथेस्थ' आरो आं गोजोननाय दङ नों जेखौखि होआ आं नाजावगोनथ' गोसो गोरबोजों नाजावगोन आङो अके दा बांद्रायबा नोंथ' इमसनेलसो जालांबावगोन लादोना बा उरायना थेंक इउ स' माच नोंनि बे होनाय गिफ्टखौ आं जेब्लायबो जोथोनै लाखिगोन अके सायख्लं आरोबा बैसागुबो फैगासिनो ना नायबाय था बैसागुआव आंबो नोंनि थाखाय माबा नङा माबा मोनसेथ' होखाथारगोन जागोन बेफोरो ओमफ्राय उरायना बे गिफ्टखौ जेनेबा नोङो फैसाखौलाय अबेनिफ्रायथो मोनखो दे फैसाया बेखौबो आरो मानो सोंबावलायनांगौ दे नोङो नोंनो एसे मोजां उरायनाया गिफ्ट लाबोदों नों बेखौनो सोंथि खालामलायनाङाब्रा मोनदों नालाय मोनदों होदों नालाय होदों मानि थाखाय माबोरै बेफोरखौलाय आरो मानोबावना बिदिनो माब्लाबा एसे आखायाव फैयोना आब' होनाय बाजै होनाय बेनिफ्रायनो आङो जमायनो नोंनोबो बे मोनसे फिसा गिफ्टखौ लाबायब्रा सरि गाज्रि मोननाङा मानो होनबा नोंनि आखायाव फैसायानो थाखाया नालाय माब्लाबा बेखायनो आं लाबोलायाबाबो जागौमोन आरो आंनोथ' खालि नोंनि लाभ नोंनि अननायल' नांगौ माय लाभ बिनि अनगा आं जेबो लुबैखाया नंगौना सायख्लं नों जोबोद सुइट खालै औब्रा उरायना आंथ' खालि नोंनिफ्राय अननायल'सो लुगैखायो दा जेब्लायबो दे अब्लालाय मिस्टार जाबाय दे ओमफ्राय नों दसे सम फैबा एसे मोजां मोनबाय आङो दिनै एसे सम मिलायबावबाथ' आङो नोंजों थांफानो हागौमोन बैसिम नै बेखौनो आं नोंखौ दखानसिम थांफागोनसो नंदोंमोन नांला दे सायख्लं आङो दा आब'आ रायलायगोन आं दहायनिफ्रायनो बै सनालि मोनावसो थांबायना बेनिफ्राय डाइरेक्ट नोंखौ लिंहरबायलै दे आरो बिदिबालाय माब्लाबा लोगो हमफिनसैलाय दे बिदिबा नों ओंखारलांदो आंबो ओंखारलांनोसै गोसोआथ' थांनो बादोंमोन नोंखौ नागारनानै नाथाय मा खालामनो थांथ'नांसिगोनलाय जेबो नङा फनावबा रायलायगोन माथो दायो भिडिअ कल फन हरबायानो थाखागोन गावहाबो बेखौनो आरो नों जेनेबा गोबावसो लोगो मोना लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय मोजांबाबो गाज्रिबाबो सुंद'यैबाबो लाबोबाय लोगोफोर
नेक्स्ट एपिसोडजों थाबैनो लोगो मोनफिनसिगोनलाय। नोंथांमोना नायनानै बोरै नांदों कमेन्टजों फोरमायहरदोलाय। लाइकखौ होनो बावाबानो जाबाय लोगोफोर दे। सनामोन जों थाबैनो नुजाफैफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसोडजों। आरे मिजिं बे आरो माबा खुथा जाबाय नामा हो? नों बेयाव एकदम हुख्रावनो आंखौल' इल्जाम लागायबाय थाबाय। नोंना नुमाया आरो बेफोरबायदि जाबाय। दा आरो आंबो मोजां बुंनो लुगैलाहाय। आंबोथ' नोंखौ मोजां बुंनो लुगैलालै। थाव गोथाव सोबानानै खेबसेनो दो जमब्रा जानसिम फाथायहरनो लुगैबाय आं। जेरैबायदि आंनि बिमाखौ गोजौआव फाथायहरदोंना नोङो थिग बेबायदिनो मोनसेल' सबुत मोनथोंना रानि नोंनि खिलाफ नोंखौ सि इउ नोंल'खासोमोन न'आव आइखौ बेबायदि खालामनो। नों सियाव होनबाबो आरो जेबो एख' लाब गैया। मानो होनबा हारे बेसेबां बुंनांगौलै आङो। नोंथ' पुलिसनिफ्राय दा बारग'नो सानगासिनो ना नाथाय सानबेसे खारनोब्रा सबुत मोनबानो नोंखौ डाइरेक्ट जेलाव सोखाबाय। गोख्रै बुंबा बुं नोङो आंनि आइखौ माबोरै आरो मानो बेबायदि खालामनाय नोङो गोख्रै मोजाङै मोजां बुंनानै ला नङाबा आंथ' ओरैबायदि मजबुर ना। आरे दोन मिजिं नोंनि मजबुर थुसबुर आं जेबो मोनथियाहाय। आं जायखिया जेबो खालामाखै नालाय आंनि खिलाफ आरो जेबो मोनाखै नोंसोरो। नङाबा दाहालागै मोनसिगौमोन ना। नों मोनसिगौबो ना नों जे गोजानाव थाहैदों फैसा खुमायनो थाखाय बिनि थाखायबो आं गथ'फोरखौ बेसेबां सामलायबोदों बिमाखौ नोंनिखौ आथिं लेंग्रि माबा हासुनाय खिनाय बेसेबां खस्थ' आंसो सहायनांदोंहाय। नोंबोथ' दे एसे खस्थ' मोनदों गोजानाव थाहैनानै जोंखौ नायनो थाखायनो थाहैदों। नाथाय आंबोथ' खस्थ' मोनदोंना बेयाव हारसिं हौवा गैया माया बेसेबां आं नायबोदोंबा बिदिनि मानो बिदि जानो मोनखो आंथ' ओरैबायदि मजबुर न जे नोंखौ दानो आंनि मेगननि सेरावबो नायनो हायामोन आङो। नोंखौ गोदोनाव सेबथेनानै दानो बेवहायनो बुथारसिगौमोन आङो। मजबुर आं गथ'फोरनि थाखाय जेबो नोंखौ कानुननि खिलाफ खालामनो हाथ'वा। मानोना आंनि गथ'फोरा आलाय सिलाय जागोन बेखौबो साननांगौ दङ। नों गाज्रिजों आं गाज्रि जाफाबाय थानो हायालै। आंनि गथ'फोरजों दा बिनि बिबैयाबो गैला बिमाबो गैखाला होमबा। बुजिगौ दे आं मिजिं बुजिगौ। आंखौ नों मेगननि नोजोरनिफ्राय दूर खालामनानै नों उनाव आरो बिमा सासे लाबोबावनो सानदों नङाना। नाथाय नोंनि प्लेनाबो साक्सेसफुल जाया। जायखि आरो नों मिजिं गांसो गोरलै नागेर मोननो हाला मोनखानायबो नंला गथ' साथामनि बिफा जालायनानै आरो नों। सिरि था नोङो रानि दाय मावनानै जानला मानलासो बखिलायदों। सिरिया आं नङा नोंसो थानांगौ नोंसोरो। आरो बे नोंनि बिनानाव थङालिया बेथ' मान बोरैबालै हा गावनि बिबाजैखौनो बिदि गथ'फोरनिफ्राय दूर खालामनो सानदों नोंनिफ्राय दूर खालामनो सानदों। मिजिं नोंबो एसे बुजि आं बेफोरबायदि खालामाखैलै। आरो बे पुलिसफोरखौथ' आं गियालै रावखौबो आं जेबो खालामाखैबा आंखौ रावबो एख' जेबो खालामनो हाया। बाप दमाथ' नायनाय माबायदि आं लास्ट टाइम सोंबावबाय आइखौ मा नोंनो बिदि खालामदों? खालामाखै आं आरो बेफोरबायदि मानो खालामनो नोंनि नुमाखौ? आंनि खुगाखौ नों खेवहोनो हाया मिजिं हाजारबाबो आंनिया थाला बुन्दो एकदमबारे बुन्दो। नोंखौथ' नायगिरनां नोंनि खिलाफ सबुतबो नागिरगोन आङो जाहाथे आसलि दायनिगिरिखौ साजा मोनहोनो हायो। दाथ' पुलिसाबो नोंखौ लाखिनो हायाखैना जेबो सबुत गैयैखाय। नाथाय सानबोसे आंहा दाउटा नोंखौनो दंखायो र' रानि। रायखुसिमारलै बे हिनजावा एसे। आंनि फिसाफोरा आबा समला आरो रानि पिंकिया मोजाङै जोथोन लाखि आरो नोंथ' आंखौ नोंसिनि न'आवबो फैहोनो होनाय नङा माने आंनि न'आवनो। नङाबा मोनथिखा हौवा आंनिफ्राय मोनसे बुरा आंनि थाखाय नोंनि थाखाय जेबो जानाय नङा। बुरायाथ' आंसो जागोन नोंनि थाखाय बुजिबाय? गावनि बिसिखौ नों अननो नागारि फोथायनो नागारि माबा सुन्दियावसो जालाबायबायहाय जानला मानलानो। सबुत गैया मायानो देनां फस्थायगोन नोङो गोगोमैनो फस्थायगोन दे जाम्बा लदलानो। मानसिया एसे लुरगोहाय नोङो बेखायनोथ' गोदोबो इलिसाजों खारजादों। दा आरो नों आंखौबो बेफोरबायदि खालामबा मा जानो नोंनि जिउआवथ' हिनजावानो थानाय नङा माथो बिब्दिबा। माबायदि हौवाहाय नोङो? जाम्बाया आं ना नों बेखौ उनावसो समासो खिन्थासिगोन दे। जायखिजाया नोंखौ फोथायथारलालै आङो एकदम फोथायथारला गोसोआनो गैखाथारला। आंगौबा सारा जिबन आं हिनजावखौनो लालाना माथोबाव हिनजावानो जुदि आंनि जिउआव फैनानै आंनि न'खरखौनो धंस' खालामोबा माबोरै मा जाबावगोन। नै नोङो आरो मिजिं आंखौ नों साजा होहोनो हाजारबाबो नोंसोर आंखौ साजा होहोनो हाया। आरो बै मानसियाबो जायखौ आं फैसा होदोंमोन ना बेखौथ' मोनबा मालाबा मोनबा आंखौसो कुइसन एन्सार खालामहोबायहाय गोगोमनो मोजाङै सावनो हायामोन बियो। दे जायखिजाया रानि बिसोर नोंखौ एख' खालाम हाखाया जेब्लासिमहालागै सबुत मोनाना आंनि खिलाफ। आयौ इमि बहाबा थांनो ओंखारदों ना माथो? थांनायालाय थांनो नागिरदोंमोन जेरै मोनसे जायगायावहाय आङो एसे फैसानि गोनांथि जादोंमोन। फैसानि गोनांथि
हा बहायथो सोंहैबायनांगौ नोंलाय? माबा मोनसे सानदोंमोन आं एसे माने जोंहा फिसालाया माबा बिजनेस सुरु खालामनो बेखायनो एसे नांगौ जादों मा खालामगोन खालामा इदिनो एसेल'बालाय जोंहा सोरांनावनो एसे एनैबा गैयानो सोरांनाव जुरि आं सोंखांबायमोन ओमफ्राय बाहायजोबनाय जाबायनो बेनाबो फैसाया मा औ संसार जानाय मानसिनावलाय आरो बेसेथो फैसा थाबाय थानो दे नोंबोथ' मिथिखायोआनो माथो फैसायानो आखाइनि मैला बायदिसोहाय एमि माथो बुंबावनो नै फैयो नै थाङो होननायावनो गैया होनबा दालाय नंगौथ' र' साख्रिखौबो मोननो थांला मालाय गोसो जादोंनो बिजनेस खालामनो बेखौनो एसे हायोबालाय सोरनावबा सोंबाय बायनानै मोनफ्लाङोबा उनाव लासै लासैबाबो हरनो सानबायमोन आरो आङो दा दे अब्लालाय एमि नों जेरै मोजां बायदि मोनो बेबायदिनो खालामदो औ जेरै बेखायनोथ' माबा मोनसे गथ'आ सानदोंबालाय मोजांखौनो सानदों नङा होनबा देनां गावनि फिउचारफ्राव गावनि रोंनाय बायदि हानाय बायदि खालामथोंसै मा खालामनानै जानो नङाबालाय दानिफ्रायनो सुरु खालामखायाबालाय औ एमि जायखिजाया बिजनेसा फिसायानो जा गिदिरानो जा मालाय खथ्थ' मानसिफ्रा गोसो होदों खायफा जब मोनाबाबो ओरैनो जिरायनानै थायाखैना जोंनासो नै फिसालाफ्रा गोसो गैथारा रावबो औ थ'र' गोजान गोजानावबो मावहैजानो एसे उसुबिदा मोनो आं ओरैनोबा बिफाबो गैया बिफा थानायमोनबाथ' आं बेबायदि दिनखौनो नुनांनाय नङामोन दिनै एसेबाबो जोंनि जिउआवबो मोजां सान फैगौमोन दे एमि बेवाइनाबो खाफालानो बिदिनोसैबा मा बुंबावनो सोराङाबो एसे हानायबा हामगौमोन आरो नाथाय दा जोंहाबो न'खरावनो बेफोरबायदि खैफोदानो जोबाबा एसे एसे बाहायनो फैसाफ्रानो थालायलांला ओइ आयै बिमा मोना माथो आंना बेवहायसो स्राय रायलायगासिनो ओमफ्राय आयं एमि बहा थांनो नागिरदों नोंलाय नै आबा नोमायंआ एसे बाहेरायाव थांनो नागिरदों अ दे आयै ओमफ्राय मेगि दंना गैयामोनलै मेगि दंबा आं मेगिखौनो बानायनानै जानोसैलै ओंखाम जानो बादों दिनै मेगिफोरजोंखि उदै बुङो बाबु मेगिफोरजों उदै बुङाथ' ओंखामफोरखौनो स्राय जानांगौ बेफोरबायदिखायनो आं बाबाखौ रायबाय थायो बिसोर मानिनो मानिया एमि गोसोबानो जानायल' बिसिना नङा दे आयै ओमफ्राय दङबा एवनानै जाहैसैलां दे आबा एवनानै जाहै दङ मोननै ओमफ्राय नोमफायाबो जागोन नामा एसे दा एवनानै राननानै जाबानो जाबाय आंथ' जायाहाय आयै ओमफ्राय आयंआ बहा थांखोबा फैसानि एसे गोनांथि जादोंनो सोरनावबा सोंहैनो थांनो नागिरदों आइया ओमफ्राय आफानाव बिथ'नो हायामोन आरो एसे एनैल' नङानोहाय एसे बुरजा नांगौ जादोंमोन आरो अ बेबा मानो माने जोंहा जायख्लं बाबा माबा बिजनेस सुरु खालामनो बेखायनो आरो बा होमबाथ' बेथ' मोजांनि खोथासो ना आयै फैसायासो जादों दा बाबु दे दा नोमायंआबा मा खालामनानै फैयो गाव सोरनाव सोंहैयो दा फैबा मिथिसिगोन र' औ आयै होद थुनथुलियानोथ' आंखौ नुनानै मा सानखो दा सन्देहसो खालामफ्लांबाय दिनै बेखौनो कनफार्म खालामनो फैथारबायलां नुदों ना नुवाखै आंखौ नुनानै माबायदि रिएक्सन जागोन अ गड बेबा माबायदि सानगोनलै आं बोरैबासो मोनबाय गिनायसो मोनबाय आरे लक्ष्मण अ गड बेबा माबायदि सानगोनलै आंखौ गाज्रिसो मोनगोन ना मा मिथिखोसो ना माखो बेबा आरे जाम्बाबोथ' मा जाखो नोंलाय दिनैलाय माथो होबाबो सेंलायथारा थुनथुलि नों मैया आं फन हरदोंमोन नोंनाव ओहो आं खिन्थाखाबायानो ना आं मैया क'क्राझाराव थांबाय एसे लेट जाबाय लामायाव एसे प्रब्लेम जादोंमोन नोंनि फन फैबाय थाब्ला खथ' अखा हादोंमोन बेयावसोमोन आंना फनानो अ क'क्राझाराव थांदोंमोन ना आं बावदों नों खोन्थाखादोंमोनदां आंनो ओहोथ' खोन्थायाखै दासो खोन्थादों दा आंलाय बावदोंलै खोन्थादों सानदोंमोन आं नङा माने आङो मा जाखो दे नोङो मैयाना एसे मोनसे फिसा घटनाबो जादोंमोन दा घटना माने थुनथुलि आरे मैयाना आं सासे लामायाव दाखु लोगो मोनदोंमोन सेसलै लोखि एबा खोनासं लक्ष्मण बे दाखुखौ मोनबाना आं एकदम ओरै हाथारगौमोनलै दाउ हाथारनाय बायदि दाउ हाथारनाय बायदि औ लामा सामा लुथिदोंमोन बियो लुथिनो नाजादोंमोन आरोबा मानसिखौबा मा एटेक खालामगौमोन कलिजुग दानि जुगा लक्ष्मण कलिजुग लामा सामा गिथारला जेखौबो ओरैनो मोनबाथाय लानानैल' खारनाय बा मानसिखौ एटेक खालामना खारनाय बेफोरबायदि जखमि खालामनानैल' मा थुनथुलि बिदि जाथारदों होनदा आरे औ लक्ष्मण औ नों फैलाय जिरायना रायलायगोन दे नङा ओमफ्राय नों बिदि जादोंबा नों माथो हारसिं थांनाय आरे 100% बिदि जादों आरोबाथ' आं थांनायाथ' आङो लोगोआ मालाय बयफ्रेन्ड दंमोन नालाय बेहा बेजों थांबाय नालाय आं उनाव सानबाय बिसोरखौ सोरनावबा हाबनायनिफ्राय डिस्टार्ब खालामला बेखायनो आं हारसिं फैदोंमोन फैबाय थानायाव सोरखौबा एटेक खालामगासिनोमोन बे दाना आं ओइ होनबायबो ओमफ्राय ना लक्ष्मण र' बेखौ नों नुदों थुनथुलि बेखौ साला दाखुखौ नों बेखौ नुदों बिनि महरखौ नुदों नों थुनथुलि बे यार बेनोथ' मोनसे प्रब्लेम जाबायना लक्ष्मण प्रब्लेम माने थुनथुलि